उर्मिला बसुमतारी मैनागुरि आरो फुलेश्वरी बसुमतारी गोथैबारि नामखौ खोनानाय लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो फै आरो संग्राम मोसाहारि गोथैबारि आरती केरखातारि घरामारा गामिनि आरो दंबावो धीरेन केरखातारि घरामारा बलेन बसुमतारी दावराइबारि नोंथांमोना खोनादोंबा थाब थाबैनो फैलायलाय नोंखौबो गोदान भाबिगोन लहित दैमारि दावराइबारि दाबिर दैमारि लोगोफोरनो हरजोबगोन ना गोथैबारि गासिबो माबा खालाम दाबिर दैमारि गोथैबारि आरोबाव गामि गंनै गंथामनि दीपा बसुमतारी घरामारा गामिनि दीपा बसुमतारी घरामारा गामिनि बिराद बरिया टेम्पी बसुमतारी घरामारा गामि टेम्पी बसुमतारी घरामारा गामि धनश्री केरखातारि घरामारा गामि धनश्री केरखातारि घरामारा गामि खोनानाय लोगो लोगो थाबैनो फै रायजोफोर अनजालि रामसियारि घरामारा गामि अनजालि रामसियारि घरामारा गामि प्रमिला मुसाहारि घरामारा गामि प्रमिला बसुमतारी घरामारा गामि रबिलाल बसुमतारी घरामारा गामि रबिलाल बसुमतारी घरामारा गामि बुधबारी रामसियारि घरामारा गामि बुधबारी रामसियारि घरामारा गामि कनिका बर' घरामारा गामि कनिका बर' घरामारा गामि रिस्ति बर' घरामारा गामि रिस्ति बर' घरामारा गामि दीप्ति बर' घरामारा गामि दीप्ति बर' घरामारा गामि आरो दंबावो जोबथारनायाव रश्मि बसुमतारी घरामारा गामि रश्मि बसुमतारी घरामारा गामि हायना केरखातारि घरामारा गामि हायना केरखातारि घरामारा गामि नोंथांमोना गासैबो नैबेयाव लाइनाव गसंफै आरो जोंहा गासैबो जयेन जानाय बिथांमोननो बिहु फालि सोगोन जोंनिनो नैजिसे नं सालबारि समष्टिनि बिजाथि बिनोद मोसाहारि सारजों लोगोसे जोंनिनो CWCनि मेम्बार बिथां खर'सुंद्र बर' आदाया दा बिथांमोनखौ आङो नैबे बरायनाय खामानिखौ मावनो थाखाय खावलायनाय जाबाय सुनो रायजोफोर गासिबो आखाइ खबनांगो बिथांमोननि गेजेरजों सान्थिनि थाखाय दिनै जोंनि UPPLनि मिडियाफोरखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै जोंजों जयेन जाफैबाय बिथांमोना जोंनि मावथि लोगो जाजोब्बाय आरो बिथांमोननि बिथांमोननि हेफाजाबावनो जोंनि देरहानाया जेसेबांखि थांखि दंमोन बेनि 2 गुन बारा जालांसिगोन बेखौ आं हास्थायबाय UPPL long live UPPL long live UPPL long live बिनोद मोसाहारि जिंदाबाद बिनोद मोसाहारि जिंदाबाद बिनोद मोसाहारि जिंदाबाद प्रमोद बर' जिंदाबाद प्रमोद बर' जिंदाबाद प्रमोद बर' जिंदाबाद UPPL long live UPPL long live सोलायनाय जों लाबोगोन सोलायनाय जों लाबोगोन खौसे आरो उन्नति जों लाबोगोन खौसे आरो उन्नति जों लाबोगोन UPPL जिंदाबाद UPPL जिंदाबाद गोजोनथों रायजोफोर